अमा फिसा नायफैदां बिसिनाव अमा आदार होनायावनो दा मोजां मोजां अमाया नायलाय मासे आंखौनो गिबावबाय नों ओमफ्राय एसे दांनायनां जादो नै फाग्लाखौनो खोमा खि दंदां बोरै नायनां बोरै खोमा खि गैया माथो समानसो जानोसै बैनि बायनायमोन नैबे मालायनि नैबेलाय नैबे जोंना आलासि गोदाना नै ओइ बुलायो देन्जार नेनाया नैबे साइसथारना अमाया बिदि बुयो ओमफ्राय मालाय नै बेखौ बायबाय आङो अमाया जा मोजां जाखागोन बे नै उदै जदरलरनो दे एसे सौलाय माबालाय अरलायलाय देलाय अरलायलाय दे मानै सौबायथारदों दे सैमा फिसाखौसो गियो फागला नै आंना अमा फिसाया देरहांबाय जा दुस्थ'खा बियो ओमफ्रायो दुस्थ'नि थाखायनो खाजायाखै नैयो माबा मा होनो एकदम गनानै थाबाय थायो नै मासेया नैबे मासे ओमफ्राय नैबे गासिबाव माथो देरसिनथारबाय बेहा एथ' खोमोन दङ नोङो फाग्लि सिखोलाय एसे सिखोलाय फामफ्रि जोब्बाय